चिरां क'क्राझारखौ बोथोर बिगियाना फोसावदों येल्ल' एलार्ट। फैगासिनो दं घन्टायाव 40 निफ्राय 50 किल'मिटार खारथायनि बार अखा आरो सारअन्थाइ। बोथोरखौ लानानै रायजोनि माखासेमानि जिल्लाखौ येल्ल' एलार्ट फोसावदों। फैगौ 12 मे एबा गाबोननि सानखौ बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै येल्ल' एलार्ट फोसावदों। घन्टायाव 40 निफ्राय 50 किल'मिटार खारथायाव फैगोन बार अखा। बे समाव बिटिआरनि माखासे जिल्लाखौबो बोथोर बिगियाना येल्ल' एलार्ट फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार चिरां जिल्लाखौ 12 मे खालारनि थाखाय येल्ल' एलार्ट फोसावदों। चिरां क'क्राझार ओनसोलनि थाखाय बोथोर बिगियाना येल्ल' एलार्ट फोसावदों। बेनिखायनो चिरां क'क्राझार बङाइगाव सनितपुर कार्बि आंलं बायदि गासै 13 जिल्लाखौ बे समाव येल्ल' एलार्ट फोसावदों। चिरां क'क्राझाराव फैगासिनो दं घन्टायाव 40 निफ्राय 50 किल'मिटार। बेजों लोगोसे सारअन्थाइबो फैनायनि आसा दं। बेनिखायनो चिरां क'क्राझारनि सुबुंफ्रा लामा गोजानाव दावबायनायाव सांग्रां जा। चिरां क'क्राझाराव बार अखा फैनायनि आसा दं। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।